रायजोफोर, माने आङो मोनसे सारन्थाइनि सल' खोन्थानो नागिरदों आरो। माने गोदो सारन्थाइ बिराद गावोमोन नालाय, दंफां गावो, थालिर गावो, बायदिसिना सुमलि दंफांखौ गावो। बेबायदि सारन्थाइ माने अन्थाइनि नागिरनाय आरोखि। माने सारन्थाइ अन्थाइ नागिरनानै बिराद गिदिर मालिक जानो साननाय आरोखि। माने सारन्थाइ अन्थाइखौ फाननानै गारि बायगोन, हा बायगोन, न' लुगोन, ओरैबादि माने साननाय आरोखि। बियो खालि हराव उन्दुब्लाबो सारन्थाइखौल' सिमां नुयो। जानायनि, लोंनायनि, उन्दुनायनि खालि बे सारन्थाइखौल' रायलायो। बिदिनो एखेबारे लोगो हमो, सारन्थाइ नागिरो, एखेबारे खुन गोजान गोजान थाङो, सारन्थाइ नागिरो, सारन्थाइ अन्थाइ दं नामा होननानै। बेबायदि सारन्थाइ अन्थाइ नागिरो आरोखि। माने मोनब्ला बिराद गिदिर मालिक जागौ आरोखि। बियो मावनाय दांनायखौथ' गोसो गैया। मोनब्ला सारन्थाइ फाननानै बियो बिराद गिदिर धनि जमिदार जागौ आरोखि। बियो थिग सानसेखालि बिराद गिदिर सुमब्लि दंफाङाव सारन्थाइ गावनानै अन्थाइया एखेबारे बे दंफाङाव गावनानै बे अन्थाइया हाबनानै दं आरो। बे अन्थाइया हाबनानै दं। दाना सासे मानसिया खोन्थाफैबाय आरोखि, जोंनि सुमलि दंफाङाव एखेबारे बिराद गिदिर सुमलि दंफां, बे अन्थाइया दङ दाबो, माने सारन्थाइया गावनानै बेयावनो थाबथानानै थादों ओरै होननानै। दाना बेबायदि खोन्थाबाय नालाय, हाबाब, बिदिबाथ' बिराद मोजांनि खोथा, हाब बिराद मोजांनि खोथा ओरै जाबाय आरो। दाना बै सारन्थाइ लांफैग्राफ्रा बिराद गोजाननि आरोखि। बिसोरो मा बुंलांदों, बिसोरो सारन्थाइ मोनोब्ला अन्थाइ थाइसेयावनो सारन्थाइखौ माने 5 लाख थाखा होगोन होननानै, अन्थाइखौ मोनोब्ला होननानै बुंलांबाय आरोखि। अन्थाइया खिन्थु ओरैबायदि जानांगोन, दै बोनांगोन आरोखि। सोमनायाव दै बोयोब्ला फुट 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 foot होनोब्ला बे हयले एखेबारे नंगौथारसै आरोखि, बे अरिजिनेलथारसै ओरैबायदि होनबाय आरोखि। बे बायग्राफ्रा, नोङो एखेबारे बे अन्थाइया माने दै बोबा बोगोन, खुरैयाव सोमबाबो बाल्थिङाव सोमबाबो माने फुट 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 बोगोन आरो, बे बोबाथाय बे अरिजिनेल सारन्थाइ ओरै होननानै बुंलांबाय आरोखि। दा नोंसोर मोनोब्ला आङो 5 लाख थाखा होगोन होननानै सारन्थाइ बायग्राफ्रा बेबादि बुंबाय आरोखि। दाना बे सारन्थाइ नागिरग्राथ' बिराद माने गरम जासिनबावबाय। 5 लाख थाखा मोनोब्लाथ' आङो एखेबारे गारिबो बायनो हागोन, न'बो लुनो हागोन, हाबो बायनो हागोन, होमब्लाथ' बिराद मोजांनि खोथा। र' बैयाव सासे मानसिया खोन्थालांदों, सुमलि दंफाङाव गावनानै थाबथानानै दङनो, आं बेखौ लायनोसै ओरै होननानै लायनो थांबाय आरोखि। बिसोरो सानैसो ज' जानानै लायनो थांबाय। लायनो थांबाय, थाङै थाङै थांनानै एखेबारे सुमलि दंफांखौ मा खालामबाय, एखेबारे गाखोनानै बे अन्थाइखौ मोनबाय आरोखि। ओरैबायदि सारन्थाइ अन्थाइयाबो रुवा बादि आरोखि, अन्थाइया रुवा साइज आरोखि, माने रुवायानो रुवा आरोखि, बेबायदि आरोखि। दाना एखेबारे बे अन्थाइखौ मोननानै ओरैबादि खुसि जाबाय, बेबारावसो आं माहाजोन जासिगोन, बेबारावसो साला गारि बायनो हासिगोन, बेबारावसो न' लुनो हासिगोन, बेबारावबो हा बायनो हासिगोन, ओरैबादि माने बियो खुसि जाबाय आरोखि। बियो बिराद खुसि जाबाय। दानाथ' बै अन्थाइ बायग्राफ्रा बुंलांदों, सोमब्लानो दै बोब्लानो बेनो अरिजिनेल होननानै हो। दाना बियो सोमनाय फैबाय। सोमनाय फैबा मा जाबाय, foot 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 एखेबारे फेमफ्ला गजोब्बाय आरोखि, जेरैबो फुट फुट गबाय। तखन नाखि बेनो अरिजिनेल, एकदम बरिया अरिजिनेलखौ मोनबाय। बायग्राफ्रा बुंलांखादों, दै बोब्लानो जुमुदै होब्लानो बेनो अरिजिनेल होनना बुंखादों, जाथारबाय। ओरैबायदि खुसि जाबाय आरोखि, बिराद खुसि जाबाय। माने आं बेबाराव माहाजोन जायाब्ला आरो खुनु दिन जानाय नंला, ओइबारसो मोनसिगोन आं ओरै होननानै एखेबारे बिसि फिसाफोरखौ लानानै बिराद फुरथि आरो। बोरमा मासे दंखालायोमोन, सिथार खालायनानै संनो थोनबाय आरोखि। जेरैबाबो मोनखासिगोन, थाखाखौ मोनखासिगोन, अन्थाइ बायग्राफ्रा फैखासिगोन जेरैबाबो, ओरैबायदि साननानै एखेबारे बोरमाखौ एकदम बिमा फिसा गासिबो ज' ज' जाजाय एखेबारे ज'यैनो जाजोब्बाय आरोखि। बोरमा सिथारलायनानै जाबाय, बिराद बोरमा सिथारलायनानै जाबाय आरोखि। गाबोन अखा नायब्लानो सारन्थाइखौ फानब्लानो आङो 5 लाख थाखा मोनखानोसै। अन्थाइयाथ' दै बोखायो, नै दै बोखाबाय। होमब्लाथ' बे आङो मोनखागोन। आरो सारन्थाइ बायग्राया दै बोबाथाय बेनो अरिजिनेल होनना बुंलांखादों ओरै होननानै बिराद फुरथि। आरो ओरै बोरमा बेदरखौ बिसि फिसा गासैबो ज'नो एखेबारे फुरथि जाबाय, जायै लोङै फुरथि खालामदों। एखेबारे गामलायाव बे अन्थाइखौ सोमदों, सोमदों आरो नायदों खुसि, सोमदों आरो नायदों, सोमदों आरो नायदों। এইबार आं माहाजोन जासिगोन, गारि बायनो हासिगोन, न' लुनो हासिगोन, हा बायनो हासिगोन, ओरैबायदि खुसि जागासिनो दं। आरो बेबायदिनो एखेबारे बियो लोङै जायै एखेबारे सारन्थाइखौ सोमलाय बोखांलाय सोमलाय बोखाङैलायनो अखा थमब्लेट जानायजों सारन्थाइया दैयाबो बोगानायजों गिसि जाबाय नालाय, दैया बोगाबाय, दैया बोगाबाय, दैया बोआखिसै। दाना खथ' अखानायै, खथ' अखानायै एखेबारे अन्थाइ बायग्राफ्रा फैबाय, सारन्थाइ अन्थाइ लांग्राफ्रा फैबाय। फैनानै बोरो मालालाय मोनबाय नामा? मोनबाय, मोनबाय जाबाय आरोखि। हाब मोनबायबा हामबाय दे, बरिया जाथारबाय दे, दे लाबोदो, लाबोदो, जोंबो सोमनायसै एसे नायसै जाबाय। आरो जेला बिदि बिहरनानै जेला होफैयो गामलायाव, जेला दै होफैलायो होमब्ला सोमना नायबाय, दैयानो बोला आरो दैयानो बोला, दैया बोला नालाय हाब जिनिसाथ' बे अरिजिनेल नङा, अरिजिनेला दै बोयो, बेथ' दैखौनो बोआ, जों बेखौ बायनाय नंला, जों बेखौ लांनाय नंला, जों बेखौ लानो हानाय नङा, बे अरिजिनेल नङा। अरिजिनेला दै जुमुदै फेबना हरखायो, फुटफाट बोखायो, बे अरिजिनेल नङा, नों जों बेखौ लांनाय नंला होनबाय। हाब मा खालामबावनो दे, आंनानो भुल जाबायना, बे अन्थाइखौ सुमब्लि बिफांनिफ्राय लाबोबाय, लाबोनानै सोमनायबाय, सोमनायनायाव जि जुमुदै हरबाय, फेबना हरबाय, थफा थफा हरबाय, दै बोबाय, आंबो गिलु बालु सोमबाय, सोमै सोमै रंजा रंजा बोरमा सिथारलायनानै जाबाय, जेरैबाबो आं माहाजोन जाखासिगोन होननानै बे अन्थाइखौ सोमलाय बोखांलाय सोमलाय बोखांलाय खालामबाय। दा बे अन्थाइया दा दैखौनो बोआखिसै, मा जाखो आंनि खाफालालाय? आं सोमाबालाय दोनोब्लाथ' आं 5 लाख थाखाखौ मोनबायमोन। तखननाखि अन्थाइ बायग्राफ्रा होनबाय, माब्लाबा मोनोब्ला खोन्थादो, अबावबाफोर मोनोब्ला अरिजिनेल नांगौ जोंनो, रुवा साइज नांगौ, अनेक साइज दं अन्थाइया, जोंनो रुवा साइजखौ साबसिन मोनब्ला साबसिन होननानै बुंबाय आरोखि बिसोरो। तखननाखि एखेबारे बिराद गाबबाय, आंनानो भुल जाबाय, एसे गोजौ सुमब्लि दंफाङाव गावनाय अन्थाइखौनो मोनबोखाबायमोन, रानहाबना थानाय, सोमब्लानो दै बोयो, सोमब्लानो दै बोयोमोन, बेखौ आं बांद्राय सोमनानै बोरमा सिथारलायना जानाया बोरमाबो लस जाबाय, ओरै अन्थाइयावबो फैसा मोनाखिसै आङो, गैया आंनि खाफाला गासिबो जाया। बेनो आंनि सारन्थाइ नागिरनानै माहाजोन जानो नागिरनाया गैया आंनि खाफालाव। सत सत तिन सत दिनैनिफ्राय सारन्थाइ अन्थाइखौनो नागिरला आङो, आइखौ मोनथों नागिरला आङो, सयथिबो नागिरला आङो। गावनि आथिं आखाइ सोमावाब्ला सारन्थाइजों माहाजोन जानो नागिरनाया बे बेखार नंखाय। रायजोफोर, आं दिनैनिफ्राय सारन्थाइखौ नागिरला, रायजोफोर नागिरला आङो।